दा जोङो बे बिसायख'थि समावहाय अर्थात दा जोंनि लकसभा इलेक्सना 7 तारिखआव जानो थांगासिनो दङ। खिन्थु जोङो माखासे दा इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरनि लिडारफोरनि माखासे जोङो खामानिखौ जोङो नुगासिनो दङ। बिथांमोनहा दिनैहाय नैबे फर्मखौ माने थफ्ला थफ्ला लानानै माने स्पेसियेलि हिन्जावफोरनाव सेल्फ हेल्प ग्रुपनि खाथियाव रायजोफोरनाव माने थांदों, माने बे आसनिखौ जासिहैदों आरो बे आसनिया जाथारगोन होननानै बिथांमोनहा दा रायजो राजाफोरनाव थांनानै भट आदाय खालामहैदों। बेखौ लानांगौ माने जासिहैदों आरो भट आदाय खालामदों। दा बे बिमा जजना बुलि होननाय दङ, बेखौ फट' लादो, बेखौ बिसोर गेलेगासिनो दङ। आरो अरुणादयनिबो खोथा बुंदों। दा खोथा जाहैदों मा, दा इलेक्सननि कन्डाक्टआ सोलिगासिनो दं। दा बे इलेक्सन कन्डाक्ट सोलिनाय समावहाय खुनु सरकारनि उन्नयनमूलक आसनि, जौगाखांनाय खामानि, रायजो राजाफोरनि लाबाबन्दी खामानि दा खालामनो मोना। बे जाहैदों निर्वाचन आयगनि निर्देशआव जेनाखि इलेक्सन कन्डाक्ट सोलिनाय समाव बेखौ दा खालामनो मोना। दा बिथांमोनहा खिन्थु दा बेखौ खालामगासिनो दङ। खालामनायनि खारना बेनो जे बिथांमोनहा दा रायजो राजाफोरखौ माने गावसिनि खालामनो बा बिसोरनिफ्राय भट मोननाया माने खोब माने खस्थ' जादों। रायजो राजाफ्रा बिसोरनो भट होनो नागिराखै। होनो नागिरैनि खारनानो जाहैदों थांनाय सरकार दानायनि सिगां बिथांमोनहा माखासे प्रतिश्रुति होदोंमोन जे न'खर न'खर साखरि होगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन। गोबां बेबादि गोरिबनि आसनि बिथांमोनहा इन्ट्रडिउस खालामदोंमोन। खिन्थु सरकार दाखांनायनि उनावहाय बिथांमोनहा बेफोर खामानिखौ मावनो हायाखै। बेवहाय साख्रिबो जायाखै, 75,000बो जायाखै, जेबो जायाखै। आरो 3.5 बोसोर 4 बोसोर जानो थांगासिनो दं। उन्नयना बिसोर खुगायावल' बुंदों, खिन्थु उन्नयन जायाखै। दा बिसोरो गिदों जे बे गावसोर जे थगायबोदों, बे थगायबोनायनि थाखाय जे भटखौ मोननाय नङा, मा राहा लानो। बे गतिके बिथांमोना बे नैबे फर्मखौ जायगा जायगा थांनानै रानगासिनो दङ आरो जायगा जायगा बेबायदिनो बे माबाखौ फर्मखौ राननानै बिथांमोनहा भट आदाय खालामनो नाजागासिनो दं। जों बुंदों जे बिथांमोनहा दा माने खोब माने मा होनो बेखौ नार्भास जानानै दं, अत्यन्त नार्भास। बे नार्भास जायोब्ला मानसिफ्रा बिदिनो जानला मानला भट बुथुमलाबायनो जानला मानला साना हौवा खामानि मावो। बिसोर मिथिगौ जे निर्वाचननि बिधि नियमा सोलिगासिनो दङ, बेवहाय मानो राननांगौ। आङो रायजो राजा आइ आफा बयखौबो जों खावलायदों जे मोजां सरकार दानो मोजां केन्डिडेट फाथायहरनांगौ। बे गतिके बेफोरबायदि नंखाय बाखाय भुवा आसनि माने होनायाव बा थगायनाय बे पार्टिफोरनि माने जानानै भट होनाङा। जे सुस्थ' भाबै मोजाङै जाहाथे मोजां मानसिखौ बा जाय मानसिफ्रा केन्डिडेटफ्रा खामानि मावगोन बेखौ होनांगौ। आरो जों दाबि खालामदों, जों बिपिएफ राजखान्थि हान्जाया गोदो जेरै प्रतिश्रुति होदों जों बिदिनो खामानि मावदों। जों रायजो राजाफोरखौ जों थगायनाय नङा आरो रायजो राजाफोरखौ जोङो सब समय जों खाथियाव लानानै जों खामानि मावदों। जोङो दा आयेन भाबै जिहेतु MC मा होनदों कड अफ कन्डाक्टआ दा सोलिगासिनो दङ। दा जेबो दा बेबायदि माने आसनि होनो हाया, स्किमबो होनो हाया। बे गतिके बे माने जोंनि बे जेनाखि इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्टआव जि आयेन दङ, बे आयेनखौनो जोङो माने हेफाजाब लानानै बेखौ जों बन्द' खालामनायनि जों बेब'स्थाखौ खालामगोन। इतिमध्य बासुगाव बेबायदि जोङो हमनाय जादों, बरथलायावबो मैया हमदों। आरो बेबादिनो जों जायगा जायगा जोंनि मानसिफोरखौ फाथायगासिनो दङ। बेबायदि माने फर्म राननायखौ जाहाथे बन्द' खालामा। बिभिन्न जाथि गस्थि जोंनि मिथिङाव फैयो। जोङो खुनु माने मोनसे बेबायदि फर्म होनानै माबा होगोन, उन्नयन होगोन, माबा बानायगोन, माबा सुबिदा होगोन होननानै जोङो मिथिं लिङा। जों बुङो जे निर्वाचन फैदों, माने मिथिं जों खालामदों, रायजो राजाखौ खावलायदों, लोब लोब फैदों। आरो बेनिफ्रायनो प्रमान जायो जे
जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंनि केन्डिडेट खाम्फा बरग'हाइ सारा माने 100% देरहागोन। बेसेबां भटआव डिफारेन्सआव देरहागोन? जोङो 2.5 लाखआव देरहागोन। सोरनि गेजेराव जागोन नोंथांमोननि बादायलायनाय? ओरैनोथ' साइडआव बे इउपिपिएलखौ नुयो। आं साइडसो बुंदों आरो बिसोरखौ साइडआव। जोंजोंथ' बिसोरो माने समान समान थांफानो हाखाया बा जोंजों बिसोर चेलेन्ज खालामनो हाया। दा बेबायदि माने जागासिनो दं। बावैसो सिगां नोंथांमोननि दलनिफ्राय इउपिपिएल हाबैनाय बारग'सुन्दरनि बुंदोंदि बिपिएफआ एबार खुनु निर्बाचन देरा आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बिथांमोनहा देरहानो सुबिदा गैला होननानै। बेथ' बिपिएफआवनो दंमोन। बिपिएफनि मानसिमोन ना बे। इउपिपिएलआ देरहागोनखौ बोरैहाय केलकुलेसन खालामबाय? इउपिपिएलआ देरहागोन बेनि मा गेरेन्टि दङ? बे बिपिएफआवसो गैयामोन होनबा बिपिएफ एक्टिभिटिसआवनो नांथाबबाय थादोंमोन। नै दाख्लै सानै सानथामसो जाबाय बे इउपिपिएलआव हाबबाय। बोरै बुंनो हायो जे इउपिपिएलआ देरहागोन? जों मिथिगौ जे जोङो दा सरकार गैयैनिफ्रायनो जोङो सान हर हाग्रामा सारनि नेतृत्वआव बिटिसि ओनसोलाव जोंनि पार्टिखौ फोथांनो जोंनि पार्टिखौ लाखिनो थाखाय जों सान हर खाथिदों आरो रायजोफ्राबो बिराद जोंखौ माने सहाय खालामदों दे बिपिएफखौ लाखिनांगोन। खारन बिटिआरनि दारै बा बिटिआर सरकारनि दारै बे माने बिटिसिआ माने जोबलांनोसो नागिरगासिनो दङ। बे गतिके बिटिसिखौ लाफैफिननांगौ 6 सिडुल हिसाबै थाफिननांगौ आरो बेखौ हागोन हाग्रामा महिलारि सारा। बे गतिके बयबो रायजो राजाफ्रा बे हाग्रामा सारखौ फैजानो लुबैदों, चिफ जाजानो लुबैदों आरो जों आसा खालामदों बे एबाराव जोङो माने जि मोनसे जोंनि प्रति हाजार जइन जानाय स्टुडेन्टफोर जादों, बिभिन्न जाथि गोष्ठी जादों, लेखा गोरों जादों, साख्रि आवला जादों, रिटायारमेन्ट माने जादों, गोबां जादों। बे गतिके जोंनि देरहानाया खाथां। बे हाजारखि जेखि बुङा जों बेखौ माने जोङो जेबो माने माबा बुङा, खिन्थु जों जे देरहागोन बे 100%। बिथाङा बुंबावदोंदि बिपिएफनि केलकुलेसन एबा सानखान्थिफ्रा दायो जेबो मिलायला होननानै। मा होनदों? बिथाङा बुंबावदोंदि बारग'सुन्दर मन्टु चन्द्र ब्रह्मआ बिपिएफनि मेथ्स एबा केलकुलेसना मिलायला होनना बुङो। देरहानायनि अंकआ मिलायला। आं बेखायनो बुंदों बेथ' इउपिपिएलआव दाख्लैसो थांदों। जों बोरै मिलायगोन बेखौ बोरै मिथिनांगौ जाखो? जों जे मिलायनानै देरहागोन नङा होमबा? जों जे देरहागोन बेखौथ' बे बारा मिथिलाना। बिपिएफआव बेसेबां स्ट्रं, बेसेबां खामानि मावगासिनो दं, बेसेबां हाजार मानसिया हाबदों, बेहाथ' बेजोंथ' सोमोन्दो गैलाना। आरो बे बोरैहाय मिथिनो मोनलाय? दा जोङो बिपिएफआव दं, बे गतिके जोङो देरहागोन बे खाथां।